गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आं बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिउ खुंनायाव माबा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि गाहाम बाथ्राया बेनो जाहैबाय आरो बे मोनसे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो लानानै फैदों। बेनो जाहैबाय दिन्थिफ्लानाय, हाइप'क्रेसि। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिन्थिफ्लानाय होननानै बुङोब्ला जों दिनै बयबो मिथिखागौ। गोबांथार समावनो जोङो दिन्थिफ्लायो। गोबांथार समावनो जोङो माबा मोनसे मोननांगौनि थाखाय जोङो दिनै दिन्थिफ्लायो। गोबांथार समावनो सोरबा सासे मानसिनि सिगाङाव मोजां मोनजानांगौनि थाखाय, मानसिफोरनि सिगाङाव मोजां नुजानांगौनि थाखाय जोङो दसेनि थाखायब्लाबो जों दिनै दिन्थिफ्लायो। दा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बे दिन्थिफ्लानायनि सायाव मा बुंदों? आरो जोंनि फोरबो जिसु ख्रीष्टआ बा जों जे इसोरखौ खुलुमदों, बे इसोरा बे दिन्थिफ्लानायखौ हामजायो ना हामजाया, मोजां मोनो ना मोजां मोना, बेनि सायाव फै जों एसे गोथौवैनो जों दिनै मिथिनानै लानि। अब्ला बे समाव अनसाग्रा डियार ख्रिस्टियानसफोर ना, गोथार बाइबेला दिन्थिफ्लानायनि थाखाय बिराद स्ट्रङै, बिराद गोरायै राइट थादों। बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदोंना, जायहा दिन्थिफ्लायो बै दिन्थिफ्लाग्रा मानसिफोरखौ जोंनि फोरबोनि गाहाम बाथ्राया बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला स्ट्रङै, बिराद गोरायै राइट थादों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, आरो दिन्थिफ्लानाया बेफोरबायदि ना, सायाव गावखौहाय बिराद धोरोमिया दिनै दिन्थियो, नाथाय गोसो सिङाव मावनायफ्रा एसेबो मिलायथारा। मिथिबायना? बेबायदि दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दिनै दङ। सायावहाय जोङो गाव गावखौ इनायनो धोरोमिया जों दिनै दिन्थियो, इनायनो गाहाम जों दिन्थियो। साननाय हनायाव, मावनाय दांनायाव, इसोर खुलुमनायाव, मानसिफोरजों गोरोबज्लायनायाव जोङो गावखौ इनायनो मोजां दिनै दिन्थिफ्लायो। इसोर खुलुमनायाव धोरोमिया दिनै दिन्थिफ्लायो, नाथाय जोंनि गोसो सिङाव एसेबो मिलायथारा, सानि बायदि नंथ्रा। दिनै जोंनि गेजेराव बेबायदि दङ। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, बेबायदि मानसिफोरबो दंना, गावखौ बिराद मोजां दिन्थियो, नाथाय गोथार बाइबेलाव लिरनाय बायदि दिनै नंथ्रा। बेबायदि दिनै जोङो ना माब्लाबा माब्लाबा समाव जोङो गावखौ बिराद मोजां दिन्थियो, नाथाय जे जोंनि आखल, जे जोंनि बेबहार, बेयो गोथार बाइबेलाव लिरनाय बायदि दिनै नंथ्रा। अब्ला नायदो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बेबायदि दिन्थिफ्लानायखौ फोरबो जिसु ख्रीष्टआ हामजागोन ना? बेनिखायनो जों गोथौसिनै मिथिनानै लानि जे बेखायनो जिसु ख्रीष्टआ बेबायदि दिन्थिफ्लानायखौ बिराद स्ट्रङै, गोरायै राइट थादों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै खोनासंज्लायनि। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 6 बालाबनि 1 सिरि, गस्पेल अफ माथिउ चैप्टार 6 verse 1। बेवहाय बेबायदि बुंदों, आं फरायनि जिसुनि मुङै। साबधान जा, मानसिफोरनो दिन्थिनो थाखायल' नोंसोरो धोरोमनि खामानिफोरखौ मावनो नाङा। बेबायदि मावब्ला नोंसोरो नोंसोरनि सोरगोआव थानाय बिफानिफ्राय मुंबो बान्था मोननाय नङा।
तो खोनाबायना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गाहाम खौरां माथाइनि 6 बालाबनि 1 सिरियाव मा बुंदों जोंखौहाय साबधान जानो थिनदों जोंखौहाय सांग्रांथि होदों बे बाइबेल सिरिया ना मानसिफोरनो दिन्थिनो थाखायल' धोरोमनि हाबाफोरखौ मावनो नाङा होननानै दिनै जोंखौ रायथादों आरो जों जुदि बेबायदि मावोब्ला बेबायदि खालामोब्ला जोङो बे सोरगोआव थानाय आफानिफ्राय मुङा मुंसेबो बान्था दिनै जोङो मोननाय नङा होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरोङो मानसिफोरजों बाख्नाय जानोल' जोङो मोजां खामानिखौ मावनो नाङा बे फोरबो इसोर जिसु ख्रिस्टजोंबो हामजानो मोजां मोनजानो थाखायबो जों दिनै मा खामानिफोरखौ इसोरखौ जों दिनै खुलुमनो नांगौ दिन्थिनो थाखायल' दिनै जोङो मावनो नाङा तो बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ बिमा बिफाफोर दङ बा सेंग्रा सिख्लाफोर जेसेबां बिब' बिनानावफोर जेसेबांनाखि दङ आं दिनै बेखौनो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बेखौनो नोंथांमोनखौ सिरि मोनहोयो नोंथांमोनजों बे बाथ्राजों आं दिनै बेखौनो शेयार खालामदों जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टआ बा जों ख्रिस्टियान साफ्रोमखौहाय बे इसोर फोरबो जिसु ख्रिस्टआ बा गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राया जोंखौहाय दिन्थिफ्लानायखौ एसेबो हामजाथारा जों जुदि सोरबा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दिन्थिफ्लाग्रा गावखौ दिन्थिफ्लाग्रा गावखौ धोरोमिया गावखौ मोजां होननानै दिन्थिफ्लाग्रा दङब्ला बेनिफ्राय जों दिनैनो गोजानाव थानो नांगोन जों दिनैनो एरखेथारनो नांगोन नङाब्ला सोरगोआव थानाय बे आफानिफ्राय मुङा मुंसेबो नोंथाङा बा आं जों जेबो मोननाय नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव बे समाव जोङो मिथिनानै लानि बेनिखायनो जेब्ला आरोबाव फोरबो जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन अब्ला बे समाव आयेन गुरुफोरखौ जिसुआ रायदों आरोखि जिसुआ रायदों आं फरायनानै खोनासंहोनि गाहाम खौरां माथाइनि 23 बालाबनि 27 सिरियाव बेबायदि बुंदों गस्पेल अफ माथिउ चैप्टार 23 verse 27 आवहाय बेबायदि लिरदों ओइ दिन्थिफ्लाग्रा आयेन गुरुफोर आरो फारिसाइफोर हाबाब नोंसोरहा बेसे गिथावथाव नोंसोरो सुनै फुननाय गोथै हाखर बादि सायाव समायना नाथाय सिङाव गोथैनि बेगेंफोर आरो गेसाव गोफोनफोरजों बुंफबनाय खोनाबायना फोरबो जिसु ख्रिस्टआ बेबायदि आयेन गुरुफोरखौ दिनै मा रायदों सोंखारिदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै रायदों ओइ दिन्थिफ्लाग्राफोर बा ओइ दिन्थिफ्लाग्रा आयेन गुरुफोर नोंसोरो सायाव नोंथांमोनाथ' जों बयबो मिथिगौ ना गोथै हाखरखौ जोङो बिराद मोजां साफा खालामो जेब्ला ख्रिस्टमासआ फैयो जों दिनै साफा खालामो जेब्ला मा होनो गोथैफोरनि फरब जायो बे समाव जों गोथै हाखरफोरखौ बिराद जों दिनै साफा खालामो दा जिसु ख्रिस्टआबो बे आयेन गुरुफोरखौ दिनै बेबायदिनो रायदों गोथै हाखरा जेरै सुनै फुननाय बायदि सायावहाय बिराद समायना ना बेबायदि दिन्थिफ्लायो नाथाय मा गोसो नाथाय सिङाव ना सायाव समायना नाथाय सिङाव गोथैनि बेगेंफोर आरो गेसाव गोफोनफोरजों बुंफबनाय होननानै रायदों आयेन गुरुफोरखौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे बाइबेल सिरिजों जों दिनै बा आं दिनै बेखौनो रुजुनो नागिरदों दिनैनि मुगायावबो जोंबो दिनै बेबायदिनो गोथै हाखरा सायाव जेरैबायदि समायना जोंबो दिनै सायाव इनाहायनो धोरोमिया इनाहायनो समायना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंखाय नंदोंब्ला जों गावखौनो बिसार खालामनानै नायनो जों दिनै बिराद सायाव समायना नाथाय सिङावहाय जोंनि आखलफ्रा जोंनि साननाय हनायफ्रा ना जोंनि इसोर खुलुमनायफ्रा ना जेरैबायदि
गोथैनि बेगेंफ्रा गेसाव गोफोन मोनामलायनाय ना बेफोरबायदि जोंनि सिङाव बेबायदि गेसाव गोफोनफोरजों बुंफबनाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जों दिनै बेबायदि दिनै जानानै दङ थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जों दिनै सायाव जेरैबायदि समायना जोंनि गोसो सिङावबो जोंनि इसोरखौ फोथायनाय खुलुमनायाबो जोंनि साल सलन आखलाबो सिङावहाय बेबायदि जाथारनो नांगोन नाथाय दिन्थिफ्लायोब्ला बेबायदि सायावल' मोजां दिन्थिफ्लायोब्ला बियो ना इसोरनि सिगाङाव आरो मानसिनि नोजोरावबो हामजाथावथाव दिनै बियो नङा थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखायनो यीशु ख्रिस्ट'आ क्रिटिसाइज खालामदों मानसिफोरखौ ना जाया सायाव गोथार दिन्थियो नाथाय सिङाव पापजों बुंफबनाय होननानै यीशु ख्रिस्ट'आ दिनै बै समाव क्रिटिसाइज खालामदों दिनै नोंखौबो जोंनि गोबांथार बिदा फंबायफोरनि गेजेराव जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दिनै बेबायदि मानसिफोरबो दिनै दङ दिन्थिफ्लाग्रा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा सायावहाय जोङो मा बिराद धोरोमिया बिराद मोजां जों दिनै गावखौ दिन्थियो नाथाय सिङावहाय माजों बुंफबनाय पापजों बुंफबनाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जोंबो आंबो बेबायदि सासे ख्रिस्टियान सुबुं नामा जों मिथिनानै लानो आंबो बेबायदि सासे ख्रिस्टियान नामा जों जुदि बेबायदिब्ला नोंथाङा जुदि बेबायदि ख्रिस्टियानब्ला जोङो दिनैनो गावखौ दांग्रोमनानै लानि दिनैनो जों दिनै मिथिनानै लानि मानोना फोरबो जिशु ख्रिस्ट'आ बेबायदिखौ गोरायै रायथादों बेबायदि दिन्थिफ्लानायखौ गोरायै रायथादों आरो नाजावा हामजाया फोरबो जिशु ख्रिस्ट'आ थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै मानो दानो दिनै जों गावखौ दांग्रोमनो गोनां मानो चेन्ज जानांगौ खारना जाहैबाय जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय मानोना जों जे फोरबो जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमदों बे इसोर जिशु ख्रिस्ट'आ बेबायदिखौ एसेबो सुखुवा आरो हामजाथारा अनसायग्रा डियार भिउवार्स आरो बे समाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासङोबावनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 15 बालाबनि 8 सिरियाव बेबायदि बुंबावदों गस्पेल अफ माथिउ चैप्टार 15 verse 8 आवहाय बेबायदि बुंबावदों बे मानसिफ्रा गुस्थिफोरजोंल' आंनो मान होयो नाथाय बिसोरनि गोसोआ आंनिफ्राय गोजानाव थायो खोनाबायना बेबायदि मानसिफ्रा गुस्थिफोरजोंल' आंखौ मान होयो होननानै फोरबो जिशु ख्रिस्ट'आ बुंबावदों नाथाय बिसोरनि गोसोफ्रा आंनिफ्राय गोजानाव थायो होननानै जिशु ख्रिस्ट'आ दिनै बुंबावदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंगौबो जाया दिन्थिफ्लाग्रा गुस्थिफोरजोंल' हालेलुया प्रेज द लर्ड ना बाखनायफ्लानाय गित खनफ्लानाय नाथाय बिसोरनि गोसोफ्रा इसोर फोरबोनिफ्राय गोजानाव थायो दिनै जोंबो बेबायदिनो गोबांथार समाव अनसायग्रा दे आर ख्रिस्टियान्स नोंथांमोनजों बे बाथ्राफोरनि गेजेरजों आं बेखौनो दिनै शेयार खालामदों फै जों दिनै मिथिथारनि जे आंबो बेबायदि सासे दिन्थिफ्लाग्रा ख्रिस्टियान नामा सायाव गावखौ धोरोमिया दिन्थिग्रा सिङावहाय गोथैफोरनि ना मोनामनाय बेफोरबायदि गेसाव गोफोनजों बुंफबनाय नामा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो गुरुथर दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राया आरो दा जोङो गोथौयै मिथिथारनो नांगोन ना ख्रिस्टियानफ्रा दिन्थिफ्लानायनिफ्राय गोजानाव थानो नांथारगौ दा जोंनि सोरबा ख्रिस्टियानफ्रा दिन्थिफ्लानायफोर दङब्ला सायाव गावखौ धोरोमिया नाथाय गोसो सिङाव पापजों बुंफबनाय माबा मोनसे मोननांगौनि थाखाय हामजा जानांगौनि थाखाय दिन्थिफ्लानाय बेबायदि दङब्ला जों ख्रिस्टियानफ्रा दिनैनिफ्राय गोजानाव थानो नांथारगौ दिनैनि बुहुमाव जों गोबांथार नुनो मोनो जेब्ला ख्रिस्टियानफ्रा गिर्जा न'आव थाङो अब्ला आखायाव गित बाइबेल लानानै दिनै इसोरखौ खुलुमनो थाङो that means दिन्थिफ्लाहैनायफोरबादि दिन्थिफ्लाहैयो जे मोजां होननानै नाथाय गोसोआव एसेबो मोजां नङा थ' बेनिखायनो अनजाग्राफोर
जों दिनै बेनिफ्राय गोजानाव थानो नांथारगौ बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राया मा जाबावनो नांगौनो सैथोयै आरो साबधानै थांनानै थाथारनो नांगौ जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय फोथायबाय बिथांमोना मा सैथोयै आरो साबधानै थांनानै थाथारनो नांगौ आरो दिन्थिफ्लाग्रा जाथारनो मोनथारनाय नङा आं गले गले बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय बे भिडिअनि गेजेरजों अब्ला बे समाव जोबनायाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय मा होनदों 1 पिटर 2 बालाबनि 1 सिरियाव 1 Peter chapter 2 verse 1 बेयाव बेबायदि बुंदों इनाय मावनाय मानिखौ नागारदो सोलैनाय दिन्थिफ्लानाय मेगन सानाय एबा निन्दिनाय बाथ्राफोर बाहायबावनो नांलिया खोनाबायना इनाय मावनाय मानिखौ नागारदो सोलैनाय थगायनायखौ नागारदो दिन्थिफ्लानायखौ नागारदो मेगन सानायखौ नागारदो एबा निन्दिनाय बाथ्राफोरखौ बाहायबावनो नांलिया होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ बिराद रोखायै बोलोग्रायै स्ट्रंयै दिनै रायथाबाय थ' बेनिखायनो अनजाग्रा dear viewers आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दिनैनिफ्राय हाइप'क्रेसि गावखौ दिन्थिफ्लानायनिफ्राय गोजानाव दोनसिगोन आरो फोरबो जिसु ख्रिस्टखौ नंगौ सैथोथायै खुलुमगोन आरो सायाव जेरैबायदि समायना गोसो सिङावबो बा सिंफ्रावबो आखल आखुफ्रा गासैबो समायना जागोन होननानै आंनि बे भिडिअखौ नायगिरि जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय